खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद एबा HSLC आसाम हाइ माद्रासा आनजाद 2022 नि फिथाइखौ फैगौ 7 जुन खालाराव फोसावसिगोन। माखासे मबाइल एप वेबसाइटफोरनि जोहै आसाम हाइ माद्रासा आरो HSLC नि आनजादनि फिथाइखौ फोसावगोन। सेबाया मोनसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों आनजादनि फिथाइ फोसावनायखौ मिन्थिहोदों। फरायसा फरायसुलिफोरा फैगौ 7 जुन खालारनि फुंनि 10 रिंगासो समाव फिथाइखौ मबाइल एप आरो वेबसाइटफोरनि जोहै मोननो हागोन। फिन बुंफिनदों HSLC आरो आसाम हाइ माद्रासा आनजाद 2022 नि फिथाइखौ फैगौ 7 जुन खालाराव फोसावसिगोन। फरायसा फरायसुलिफोरा मार्कशीट डाउनलड खालामनो थाखाय वेबसाइटफोरा जादों results.sebaonline.org, resultsassam.nic.in, www.indiaresults.com, www.results.shiksha, www.assam.shiksha, www.assamonline.in, exam.etc.com, assamresult.in। बेनि अनगायैबो माखासे मबाइल एप आरो वेबसाइटफोरनि गेजेरजों HSLC आरो आसाम हाइ माद्रासा 2022 नि आनजादखौ मोननो हागोन। देग्लाय 2022 मायथाइनि HSLC आनजादाव सा 4,19,887 फरायसा फरायसुलिफोरा आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो सा 2,24,706 साया फरायसुलिफोर आरो सा 1,95,181 फरायसाफोर। देग्लाय हिन्जावसाफोरा एबा फरायसुलिफोरासो बांसिन आनजादाव जिरायदोंमोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।